बे मोनबा गामिजों दिनैनि बे थुबुर रंजामा बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जोंनिनो आफादगिरि आं गिबियावनो दिनैनि बे खाबुखौ होनायनि थाखाय आं एनडिपिपिनि जानानै हामलायनायखौ बावहरो आरो नैथि हाबाफारियाव आङो बेहा नुजानो हानाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंखौथ' दिनैहाय बे आर'नाइजों बरायदों बे आर'नाइखौ आं नोंसोरनो गानहोफिननो थाखाय आंनि बे बरायनायखौ आजावगोन होननानै आं बयखौबो रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय। बाथ्राया जाहैदों दिनै एनडिपिपिआ गासिनजों 37 बोसोर बे जांख्रिथायखौ लाबोदों। बे जांख्रिथाय लाबोनाय हाबाफारियाव आं नोंसोरखौ साबायखर बावनाया बेनो जाहैबाय नोंसोरो दे जोंनि बे आफादनि सोद्रोमाफोरखौ नोंसोरो दाव दाव खालामदोंमोन अबावबा बे जोंनि आफादफोरखौ दोनखोमानायनि थाखाय जाहोनायनि थाखाय गोबांथार नोंसोरो हाराहास्ति नोंसोरो भुगिनांदोंमोन। बेनि थाखायनो आं एनडिपिपिनि जानानै आरो खेबसेबाव नोंसोरखौ सिबिहरबावनाय जाबाय। आं सुंद'यैनो बाथ्राखौ बुंनो सानदों मानो होनोब्ला जोङो मोनसे खामानियावहाय दङ नालाय दा नोङो ब्रा ब्रा बुंहरनायखायनो जों दसे सम नुजाहैनोसै होननानैहाय जोङो नुजाफैनाय जादों। दा आरो बेनिफ्राय आरो जोङो थांबावनानै आरो बे हाबाफारिखौ जों मावहैफिनगोन। बेनिखायनो आं फंनैसोल' बाथ्राखौ बुंनो सानदों। बाथ्राया जाहैबाय जोङो नारा नाथा नांनायनि गेजेरजों जोङो दाखालिसो जोङो आफादा जोङो दिनैहाय एनडिपिपिआनो मोनब्रै आफाद गावनानैहाय दङमोनब्लाबो दिनैहाय अबे गसाया जोंखौहाय बोनथुमनानै लाबोनानैहाय बेबायदि मोनसे एकर्डआव लाबोबाय बे खौसेथियाव लाबोबाय बे गासैबो बे आनान गसाइनि आशीर्बादजों होननानै आं सानो। बाथ्राया जाहैबाय जोङो बे एनडिपिपिनि मोनब्रै बेबो दिनै जोङो ज' जानो हादों आरो बेजों लोगोसे जोङो आबसु जों बेजों लोगो नांनानै जोङो थांनाय 2020नि 27 जानुवारि नैबेहा जोङो दिनै बे बिटिआर होननाय मुंखौ जोङो मोननो हादों। बेनिखायनो दिनैनि बे बिटिआरखौ लानानैनो नोंसोरो दिनै रंजादों मानो होनोब्ला बे बिटिआराव जोंनि बर' हारिया थांनाय थैनाय गासैबो बिथिंखौ लानानैहाय जोङो दिनैहाय बे बुहुमाव जेसे समहालागै जोङो थांनानै थागोन एसे समहालागै जोङो बे बिटिआरनि माखासे दफाफोरखौ लानानैहाय जोङो दिनै मावलांनांगौ हाबाफारिफोर दङ। बेखौनो आं दिनै रायजो राजानिसिम खावलायदों बे माखासे दफाफारिफोरखौ जोङो दिनै मावफुंलांनो थाखायहाय जोङो दिनैहाय बयनिबो गोसो गोरबोआवहाय बेखौ थिनानैहाय दिनैहाय जोङो फैगोन इलेक्सननि गेजेरजोंहाय इलेक्सनाव देरहानानैसो बे मोनसे देरहालांनो हाब्लासो जोङो बे माखासे दफाफोरखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामनो हागोन। बेनिखायनो आं रायजो राजाखौ खावलायदों बे जोंनि जेनेबा जिनाखि जों एकर्डनि दफाफोर बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय हाबाफारिफ्राव जोंनि रायजो राजा आइ आफा गासैबो बे हाबाफारिफ्राव जोङो मदद होगोन आं बेखौ मिजिंथिदों।
आरो मोनसे बाथ्राखौ नोंसोर गोनो गोथो जानोबो हागौ बे एनडिबिआ दे मोनब्रै आफाद दिनैहाय जानानै दङ सुक्तियाव जेनेबा सुक्तियावथ' दङ आरो बिनि गेजेरजोंहाय बहुद राजनितिकनि माखासे माबायावहाय दिनैहाय अनेक रायजो राजानि गेजेराव सोंलु माखासे सफैदों जेनेबा बे दानि फैगोन इलेक्सन समफ्राव बे मोनब्रै जेनेबा एनडिबिपिआ दिनै ज' जानो हागोन ना हाया बियो नंगौ जोङो दाखालिसो 15 थारिख फेब्रुवारिनि बलांगुरि होननाय जायगायावहाय जों बे मोनब्रै आफादजोंहाय जोङो रायलायनायनि गेजेरजोंहाय जोङो नैबे जोंनि जिनाखि सुक्ति जानायनि दफाफोर बे दफाफोरखौहाय जोङो बोरै जोङो इमप्लिमेन्ट खालामलायनो हागोन नैबेफोरखौ लानानैहाय जोङो दाखालि रायलायनाय जादों आरो बेफोर गासैखौबो रायलायदों खिन्थु जों इलेक्शननि बेफारावहाय बेफोर माबाखौ रायलायनाय जायाखै खिन्थु नेक्स्ट सम लाबावनाय जादों खिन्थु जों बेवहाय आसा खालामनो हायो बे गासैबो हाबाफारिफ्राव जोङो ज'यैनो थांलायनानैहाय जों बे गासैबो बे उननि मावनांगौ हाबाफारि जिनाखि इमप्लिमेन्टेसन जिनाखि दफाफोर दं बे दफाखौहाय जों मोनफा मोनफा जोङो सुफुंलांनो हागोन बा मावफुंलांनो हागोन दा आं सुंद'यैनो बेखिनि बाथ्राखौ बुंथिनानै आंनि सुंद' बुंथिनायखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों